आं राजीब बसुमतारी चिरां जिल्लानि बिजनि सुबाइजाराव रोजा रोजा बिपिएफ दोलोनि हेफाजाबगिरि बिथांमोना बिपिएफ दोलोनि हान्थिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोआ दासान्दि फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय हाग्रामा महिलारनि बिथोनाव हर सान राजखान्थिनि दोहौ लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 15 बोसोराव बिपिएफ सरकारा माब्लाबा कंग्रेस आरो माब्लाबा बिजेपिजों जथाय सरकार दाबोबाय थादोंमोन, नाथाय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जेननायनिफ्राय बिपिएफ दोलोआ हारसिं जानानै थानाङो आरो दायो बिपिएफनि नोजोरा फैगौ लकसभा बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ दोलोआ गुबुन दोलोजों थाफानानै गेलेया। बे बाराव बिपिएफआ हारसिंनो क'क्राझार लकसभा बियाब आरो उदालगुरि लकसभा बियाबाव हारसिङै बिसायख'थि गेलेनो दानिफ्राय गोख्रों नाजागासिनो आरो बेनिनो दिनै चिराङाव बिपिएफ दोलोनि सुबुं थुबुरमा हाबाफारि लादों। हाबाफारिनि गेजेरजों आथिखालनि इउपिपिएल सरकारखौ थांखिनानै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे हाग्रामा बिथाङा चिरां जिल्लानि बिजनि सुबाइजार ब्लकनि मेलाव फोरमायदि बिटिआरआव गोजोननि थाखाय आइथिंजों हानजा सुरदों आरो बिटिसिखौ रैखा खालामनांगौआ जोंनि बिबान होनना फोरमायो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै, बेखायनो रायजोफोरा गाव गावनो हानजा सुरनायाव एबा बिपिएफनि हानजा सुरनायाव ओंखारबोदों होनना फोरमायो। बिदिब्ला फैदो खौरांगिरि सुनिल बर' बिथांनि हेफाजाबजों हाग्रामा महिलारि बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिखौ जों मिथिना लानि। क'क्राझार একটা হ'ব লোকসভা আৰু ওদালগুৰি এটা লোকসভা হ'ব। ইয়াতে আমি কোনো দলৰ লগত মানে বুজাবুজি নকৰিব, এইটো আমাৰ পাৰ্টি ডিচিশ্যন হৈ গ'ল। আমি খেলিমে ওদালগুৰি লোকসভা আৰু ক'ক্ৰাঝাৰ লোকসভা, কোনো দলৰ লগত আমি এলায়েন্স নকৰাকৈ আমি খেলিম, সেইটো আমাৰ ডিচিশ্যন। আৰু আমাৰ ৰেলীটো হৈ আছে, যিটো আমাৰ একতাৰ বাবে যিটো আমি পিছ ৰেলী কৰি আছোঁ, একতা বা আমাৰ উন্নয়ন, আমাৰ কথাটো হ'ল বিটিচি অঞ্চলত শান্তি লাগে, বিটিচি অঞ্চলত একতা লাগে, বিটিচি অঞ্চলত উন্নতি লাগে, এইবিলাক মেইন মটো আমাৰ। আৰু আমি এইবাৰ বিটিচিটো বাচাবই লাগিব। বিটিচি যেনেকুৱা হৈছে ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে, সেইটো আমি বাচাবই লাগিব, আমাৰ দায়িত্ব। আমাৰ বিটিচি বাকী ৰাইজে সকলোৱে ওলাই আহিছে। আজি আপোনালোকে ইয়াত দেখিছে চব জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আমাৰ বিপিএফ দলৰ যিটো ৰেলী ইয়াত ওলাই আহিছে। নাই, সেইবিলাক আমি শুনিছোঁ ইউপিপিএলে আজি বহুত জাগাত মানে আমাৰ মিটিঙত ওলাব নালাগে বুলি এনেকুৱা বাধা দিয়াটো আমি শুনিবলৈ পাইছোঁ। কিন্তু ইউপিপিএলে যিমানেই নকওঁ কিয় ৰাইজে দেখি আছে ইউপিপিএল হিচাপে একো কৰিব পৰা নাই, সেইকাৰণে ৰাইজে নিজে নিজে ওলাই আহিছে আৰু ওলাই থাকিব। ইউপিপিএলে কিন্তু মানে হোৱাটছআপে আপোনালোকৰ মেল মিটিংবিলাক বোলে ধ্বংস কৰিব বিচাৰিছে। নাই, এইটো ইহঁতে ধ্বংস কৰিব বিচাৰিলেও নোৱাৰিব। আমাক লাগে, আমি ৰেলী কৰিছোঁ আমি শান্তিৰ কাৰণে, একতাৰ কাৰণে। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে বিটিচি অঞ্চলত, আমি একেলগে থাকিম, একেলগে কাম কৰিম বিটিচিৰ উন্নয়নৰ কাৰণে। তেখেতৰ বিকল্প নাই, তেখেত বোলে আৰু জিকিব। নাই, সেইটো পিছত হ'ব, এইবিলাক মই একো কমেণ্ট নিদিম দেই। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।